हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरनाय थालायबाय आरोना ओमफ्राय सेन्टारफोराव सोरबाफोर गोरोंबा प्लिज साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय ओमफ्राय थाब लोगो जाबानो जाबाय लोगो जायाखैबा ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ मा मा देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानायसै आरोना लोगोसे जानाय लोंनायजों लोगोसे मा मावनायजों लोगोसे देखायलांबाय थानोसै आरोना लोगोफोर बिदिबा इन्टारेस्ट दंबा नायदो लाइक कमेन्ट खालामदो मोजां नुदोंबा जालायबाय फुंनि ओंखामाबो नै अनला ओंख्रि बानलु बाथोन ना बाथोन आरोना लोगोफोर आं संबाय थानायखौ खोन्थाबाय थायाखिसै बेखौबो फिसाजोनो थिननायावसो बानायबावदो आरोना आङो संदों ओंख्रिखौ जि बायोलै अनला ओंख्रि जानो ओमफ्राय जि जाबाय गोथाव मोनदों आरो गोथाव मोनदों ना मोना मिथिया खिन्थु फिसाजोआ गोथाव मोनदों ना जागासिनो नै एकदमबारे गंनायनिफ्राय नायखोदावथाराखै ओमफ्राय बिथाङाबो जानो बायो आरोना बोरैबा मोनो अनला ओंख्रि जाबाथाय ओमफ्राय नै आंहा मैगं बेफारि जादों आरोना मैगं खानानै हरदों लाफा ओमफ्रायो खुदुना बुथुवा नै बेफोरखौ खानानै हरदों आरो ओमफ्राय दा खानो दंबावयो आरो थास' बिथर खानो दंबावयो ओमफ्राय बेखिनिखौल' खानानै दोनग्रोबाय आङो जाखांनायनि खामानि स्टार्ट लगायजादो नै ओमफ्राय बे औवा थनैया थोगोन जानो थोगोना थाया थोगोना थाया खोन्था दागा जोंनोबा लायो दिनैबा ओंखाम खुरनो मोननायनि लोगोफोर ओंखाम खुरनो जादों आरोना आंजों दिनैयो एकदमबारे मा होनो नों खिनायखौ खोन्थानांगौ नामा खिखौ मानसिया बिदि खालामजायो नामा एकदमबारे मा होनो आङो नायलाय ओमफ्राय बे सिखायाव नाङा इयो लेथ्रा मानसि इयो बिराद लेथ्रा खय मोजां नङा एकदमबारे आङो मैगं खानो आथुर जानानै मैगं खानो आथुर जानानै आं माने गावखौ थांनाय नोङो खुरनोबो खोन्थायाखैमोन आरोना गावहानो खुरदो गोसो जानानै इयावथ' आंनि जेबो भुल गैया गावनिसो भुल दङ आं बेखौथ' खुर होननाबो खोन्थाखायाखैमोन मैगंखौ माने आथुर जायो नालाय हाथायाव खानो थाग्रोदोंमोन आरोना आङो सिगांनो हास्लाबा नालाय हारसिं नालाय बेयाव खुरग्रोबाय गावहा ओमफ्राय फुद'बाय जोबखानायबालाय ओमफ्राय दा बे औवा थनैखौ मा मावनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबासो मिथिगोन आरोना जों देखायलांबाय थानोसै बेखौ मा खालामनो नागिरदों लावाबो नै थाइबा रोदों रोदा एकदमबारे नै बेफोरो एकदमबारे जानोनो बागुलायबाय आरोना नै रोदों रोदा थाइजुनानै दङ दानि हरबाय आङो हाथायावबो एसे नै इयावबो एकदम पेनला पुनला थाइजुना दं आरोना इयो खनसे देवबाराव बिराद जासिगोन ओमफ्राय बिदि गोलावखौ बारा सुखुवा आरोना आंथ' साइजखौनो नुवा बारु बिदि गोलावखौ साइजखौनो नुवा आङो एकदमबारे मोजांखौनो नुखाथारा आरो बेखौ आङो जोगोनार स्टाइलखौबो मोजां नुयो आरो ओमफ्राय बिदि थुमफ्रु स्टाइलखौ बिराद मोजांसो मोनो आरोना रोदों रोदा थायो थाइबाथाय बिराद थायो जाख'लायनोनो हाया आरोना ओरैबायदि थायखायो फाइनालि ओंखारबाय लोगोफोर जोंनि दहायनि औवा दाननाय आरो बोरमानि गलार हेबदों आरोना बोरमाया ओरैबायदि माने बिबार माखा सिजौ माखा बाथौनि सेस जाजोबखायो आरो नैबे आंनि बिबारखौबो नै जाजोबनानै दोनबाय नै लामब्र' ओमफ्राय नै सिजौखौनो एकदमबारे बिजौखौ मोनहास'नायखौ जाबाय थायो आरो ओइ नोंखौनो सोना दोननांसिगोन ओमफ्राय नै हेबखांबाय आरो फाइनालि जों दा बेयाव बोरमाया हाबना थासिगोन आरो नै एकदमबारे सोरगिदिं हेबखाजोब्बाय ओमफ्राय नै आरो दा दरजा आरो आं गिजाबाय थायो मानसिया लामुरिनो मा जाखो दे खोन्थादो मा खोन्थादो फाइनालि दा रेडि जाबाय आरो बोरमाया दा आयु जोंना न'आ गोदान जाबाय साननांसिगोन गावनि मैगं खानायखौ संना होयिनि बोरलायलायदो नै नाजोंना एभेलेबेल हमनानै गावनि मैगंखौ सायथ'वाखैमोन आरोना दा मोनायाव जागोन होनना दोनदोंमोन ओमफ्राय नै दाय नांदो आरो आंनि मैगंखौ साया आंनि मैगंखौ दाङा मैयाबो जाबाय नाजों थाइगिरजों ओमफ्राय ना बाथोन जाबाय आरो दिनैबो अनलाजों ना बाथोन जाबाय ओमफ्रायो बोरै जागोन दा ओमफ्राय नै सानजौफुआवबो दा गावहानो फिसाजोनो मेगि एवना दाउदै एवना इजों जालायबाय समानो थोखायाखै दहाय बोरमानि गलार हेबलाय मा हेबलाय ओमफ्राय नों आंखौ बोरै बिदि बुंनो हाखो खोन्थालाय हो बोरै बुंनो हाखो नों खोन्थालाय मानो हाया आं दाख्लैनो खादों बेखौ माला दाखालि नों मैया मोनायावसो खादों माथो बेखौलाय माला मोनायाव
आङो ओमफ्राय बोरमा गलार हेबखांनानै जि सुलायबाय जि सुनानै ओमफ्राय जि सुखांना लामनायावनो लोगोफोर मैयानि ना सारनायाव हनै नायानो थुरि ना माखाया ओंखारजोबनानै थादोंमोन नै सायावनो एखे माबाला जोबना दंमोन नै बेखिनिखौ दा मोनलायबाय आरो ना हरनि बोथिसे बेखिनिखौ मोनलायबाय आरो हरनायनि थाखाय ओमफ्राय गोरैनो थैबाय हाब्रु हाबना थानानै बेखिनिखौ मोनबाय आरो ना एकदमबारे सायावनो माबालाबाय थादों ओमफ्राय नै दा जाखांनाया बासनफोरा टिं टिं टां टां नैहा बिबार खाबाय दङ ओमफ्राय इयो आंखौ इदि होनबाय आरो ना देलै नोंखौबो मालाबा जमफिनगोन आङो आंखौ इदि होनदों दा संना होसिगोन आं आलुजों ओमफ्राय इयावनो इखौ रायखासिगोन आङो दा रायथ'ला मालायनि साहा लोंनायाव खोलैना होथारदों नाफोर थाबायमोन इया आं माने ओंखामखौनो आंनो इसेल' होदो माने इसोरो आंनो बिफा फिसा इसेल' होबाय गावसोर इसिबां जाबाय ओमफ्राय आं दा ओंखाम उखैनानै नै साहाखौ लोंनो लाबाय आरो मालाय लोगोफोरनाव ओमफ्राय आं दा साहा लोंनो लाबाय एकदमबारे ओइ बलखौ लगायां जागासिनो दं जे मबाइला गोलैगोन ओरैनोबा स्टेन्डबो गैजा रोङा फैसा मोनाखै लोगोफोर स्टेन्ड बायनो एकदमबारे दाबो फेमासआनो जाथारबाय नालाय ओंखायनो ओमफ्राय माला थांगोन फिसाजोनि गस्ला लायनो थाङाबा आं थांसै माबायदि ओमफ्राय फिसाजोनि गस्ला लायनांगौ ओमफ्राय दा ओंखामा इखौ लोंखांबासो आङो उदैया एसे थान्दा आराम मोनसिगोन आरो ओमफ्राय दा लोंनोसै आङो बेखौनो इसेल' मोनजानायनि थाखाय एसे बोरैबा मोनदों आरो ओमफ्राय मोदोमनि थाखाय एसे मोदोम फिगारनि थाखाय एसे माने हामथों होननानै एसेल' जानो सानो होमबा माने बोरैबा माबा आद्रा जानाय बायदि मोनबाय थायो आरोना एकदमबारे ओंखाम एसे जाबा उदैखौ आद्रा जानाय माबा थाबाय खोमा बायदि मोनबाय थायो आरो ओंखायनो दा आं साहा लोंफिनसै आरो गाइखेराथ' रावबो लोंग्रा गैखाया नालाय आंहा गोसो बायदि फुदुंनाय लोङा फुङाव खनसे सानजौफु खनसे मोनायाव खनसे लोंखायो आङो ओंखाम संनाय मानि लोंखायो आरो ओमफ्राय दा लोंबाय थानोसै आरो ना लोगोफोर आङो रावबोथ' लोंग्रा गैया ओमफ्राय बिस्कुटखौ बारा जानो सुखुला आं लोगोफोर मा जाखोथाय बिस्कुटखौ बारा लुगैनाय मोनला आरो ना साहाजों ओमफ्राय बिदि गाइखेर साबा गोजाबा मोजां मोनो ओमफ्राय होमबाबो बारा लुगैनाय मोनला आङो जायै अरखाबाय नालाय ना ओमफ्राय दा नै गगामुगाव फैलायबाय जोङो फिसाजोनि गस्ला लायनो थांनो ओंखारदों आरो ना गस्ला सुबोदोंमोन थांगासिनो नै ओमफ्राय एसे भिडिअ लाबाय लोगोफोर रावबो गैया नालाय थम थमाव मानसि थाबाथ' लाजियो नालाय ओमफ्राय नै दा थांगासिनो मोनहैसिगोन आरो मोनफैबाय फाइनालि जोङो ओमफ्रायो बाजारनिफ्राय मोनफैबाय नै सनायावसो गस्लाया मोनबोबाय मोनबोबाय आरो गस्लाखौ एक्साइटेड जाना दं नै फिसाजोआ नायनो दे सुलाय बेसेसिम जायो सुलाय गाननानैलाय गाननानै दे गानदो बिदिनो इयो पकेट इयो दे खनसे गानना नायलाय देलायसोना नायलाय दे हमलाय मलखौ जागोन दे नंगौब्रा माथो उदैया बुदोंदां बेखिनियावनो जाखाबाय गोलाव जादों ओमफ्राय नाय गस्लाखौ नायनोसै गस्लाखौ फुवायखौ ओरैनोसो ट्राय गानगोन नालाय गान मामिया गस्ला गोदानखौ मोनबाय गाबोननिफ्राय स्कुलाव थांनायाव एबारसो इउनिफर्म स्टुडेन्ट बायदि मोनबायना आया बेखौसो गाननांगौ आरो स्कुलनि ड्रेसा बेनो आरो लाजिलायोनो माबा स्कुलाव थांग्रायानो लाजिबालाय स्कुलनि दासो मबाइलाव दासो इउएन एकाडेमिनि स्टुडेन्ट बायदि नुबाय आरो लाबोदोंसो बायदिसिना जेबो बहर एबार जाबाय एबार हरदो मेथाइनि फालायाव बिसोरो सिगां मोनाबो बिदिनो गानगोनबा गानजोबगोन बिदिनो ड्रेसा रांबो खनि माबार ओमफ्राय दा मेथाइनि फालायाव मा लाबोदो जों देखायनोसै आरो ना सोदो मेथाइखौ नोंसो गोलैसै नै बियो नेमखि बुजिया फुवासेयाव बुरजाथार गाखोयो आरो नै लगाय मोन्देर आरो आं जाहोनोसै जाग्रोबायानो नै खोलैला जोब्बाय जे रलै आलु गोसायाल' ओंखारो गोलैजोबना थाथों रुहाय देखाय नागिरा नै सिंग्रा ओमफ्रायो पक'रि
Yêu thì khánh lên lên, thì sẽ lại được mình sẽ rồi, cái này cái này, đồ khăn nhà basi pisa cái này nào rồi mà cái gì cũng lấy lấy vậy, thì mình sẽ đông, bây giờ hora gì basi bây giờ hora về rồi bây giờ, cái tí bây giờ nó đã đông ăn đã là, chốt nha, mua đi, đã bán đã, nhà nó bán được cả. हाथायाव थांना फैनानै दहायनि मेथाइ नुनाया साहा लोंसै आरोना गाइखेर साहाजों सिंग्राजों निमकिजों ओमफ्राय पकरिबो मोनथाम दङ बेजों लोंसै आरोना बेखौ जानानै दा हराव माबायदि ओंखाम उखैगोन ना उखैला मिथिला आरो लोंसै आं दा नै दंबावोसो आरो हाथायाव ओइ मर्निं ओंख्रि संनाय लोगोबो आरो गुदुंथार र' एकदमबारे बोराया दहयो सानाव जिरायनानै गावनि मानामुनि आलुखौ संनो दाय जानानै आं दा संनानै होबाय आलुजों मानामुनिजों एवनानै होबाय आरो नै मोनबायानो ओमफ्राय नै इयाव लोगोफोर गोदान ओंख्रि आरोना मा होनो थाइगिर गोरानजों नाजों संलायबाय नै मैया हराव थाइगिर जादो दिनैबो थाइगिर माने ओंख्रियानो गैबायना थाइगिर लाबोनानै दोनफैदो नालाय थाइगिरल' जाबाय थागोन थाइगिरनो लाबोदो नालाय गावआनो संनो रोङा बियो मैगंखौनो मोनसेबो सिनाया ओमफ्राय नोङो लावबो जाया माबो जाया मा जागोन गावआनो होनबाय थाइगिर आंनि लावालाय बेसे गिदिर दं इसिम दङ इनो मेरला बोथिसे ओमफ्राय नों होनदो जे आंनि बे मा होनो थाइगिर गोरानजों सं होननायखाय संबाय नै एकदमबारे साइजबो जाखाबाय थाइगिर गोरानखौ सानावसो संसिनदों आं हराव संसिनाखै मा सैतान संखांनायखाय माबायदि होनदो गावहानो आरो आङो ओंख्रिखौथ' आं ओंख्रि बिदि संनो थिनाखै दा आं रोसि थेबथायासो हरनाय थिनाय एफा बुरजा रोसि बानाय रोसि गैयाबालाय बोरै जागोन खोलाय नोंसो जानो हागोन हो संखां होनानै मानसि बियो बिराद दाय हमनो रोंगौ माथो मानसिखौ जाबाय संगोनबाय आं संबाय ओमफ्राय दा नों मा होनखो हा खोथालाय नोंयाव मा बोगोन आंनो सौदोलाय लांसै आंहा नै मा होनदो ओमफ्राय नै जि गिदिर गिदिर नायलाय दुन्दिया नै मोनबोदों आङो एकदमबारे दुन्दिया राजासो बोरैबा माबा अंखिमासो मोनामो दुन्दियानो नै इखौ बाथोन देनांगौ नै मानाव अंखिमाखौ दांना मोनामसिगोन बानलु बाथोन नायजों देनांगौ आरो मोनामोथ' आरो बोरैबा मोनसे मोनामथारो एकदमबारे मोजां मोनथाराखै ओमफ्राय ओंख्रि गोथाव जानाय नङा बादि मोनबाय आङो संनो होनायखौ ओमफ्राय दा बिदि जाबाय जासिगोन ओमफ्राय नै जोंहानि टिकलिया मा मावगासिनोथाय टिकलिया ओमफ्राय नै लोगोफोरा मा कन्डिसन जाना दं उरै साजोबदो आरोना मा होनो अनला ओंख्रि जाबाथाय सायोनो बिदि सादोलै जानानै दा बिदि गुदुं खालामनायखाय माने जि आराम मोनदों आरो ओंखायनो ओरैबो खादों माने जेरैबो होथेजोबदो बिराद मोजां मोनदों आरोना ओमफ्रायो लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदों ना मोनाखै मोजां मोनोबा लाइक होलांदो आरोना ओमफ्राय कमेन्ट होलांदो ओमफ्राय दा खिनियावनो दोनथ'लायनोसै आरोना लोगो बाय बाय नेक्स्ट भिडिअ' दं मोनसिगोन